Sarang baby, nanti itu tuh boleh nih. Dashwin ala macam kamu relay. Nona, siapa sih akhir ini hendak ngariannya? Bad dia ada. Ayo, sana. Gini sana bayam tuh kurangnya. Malay, birat gus kanu mana mangku. Oh, baby, biku pulang lagi na. Nengku tuh every time gus kangen deh nih. Nona kangen plato. Ani hankun cuma bisa kangen nengku. Babre, pembantu birat gus kangenku. Ada tuh tadi nengku lang lebih bawa. Birat happy deh nge. Ang ni shona aku na alang pia jai nanga. Jadi nengku sih kangen kau. Gus kangen bra, mantu gus kangen nang lay. Birat gus kangen na. Jaga sih bikin dong na baby. Kabar pera. Gasi batu cikin dong man. Natai daya. Nang pun anje mata cik siapa nangku cakap. Nabung deh nengnya. Pui lebar na. Disturb kalam sikal nangku. Mata nangku cakap shona. Nomor thang siar na. Jadi orang nengsen lepe. Birat buria gitu lah berkadang deh. Are ba, mujang dia ada. Baby, ada tuh orang menyana sopi kuman. Natai ba, mencipta problem jangan punya hasilnya. Nang pui yang mujang mana ada. Natai mana baby? Esasi, eri bagi kotor lega mendeng nanya. Hah? Din kuna nosto kalam nah baby yang ni. Jambi go tu man chon raga jeng nama bidi. Kotor nong kai ni kom nong andai dia. Kotor man case kotor. Entek kom sit kan mencip ena bini di maga. Full story ko dai sekin da sekin yang nnya. Dayang, nawa no thang rene se tude. Malay shona amre. Mata gu penjaga orang nane dokra ku kan bawa naman ngelai. Mana kita ne bawa nang guang nai. Nani yang kan tua kise. Nong abatu ho sing hai bayang itu kuna kan kadang mende. Dem balai mujang ana. Ay sana, restoran wahab lang isi tude. Ang mani mai bapak sana lag rene se. Manda habla habli bilai. Anu on direct kam sain ciara. Alu batan kono boria bana kanan demang. Azai ne singkam. Ma, alu batun singkam sahine. Mata sandeng. Nang ni psycho lain birat ono neng. Ang bana nang ku sadem ba. Alu batun se bang kam sahine maman cah sanang. Mana hai bilai. Ang rizan hai balai neng le mana hai. Ro kura serang, bidang serang biban ciape. Ada tuang gini seiman masang pedang. Nenang namai bapak special bolenan dena hamen ada. Dia alu batun ke serjanang gu sakit. Cer janang ku cakap. Sanji jagan. Mana nang ni pui nain ku siau sebonai kadang kadang anga. Nemma kura be alu batun zen kam sakan kianga. Dan karena tangan mencibay na. Jana malah dabuk siri to. Dia aran malai tude. Gue tahu san nang beci. Kai ma tusa kana sih. Nei, apa sana? Angku cikin nu beda. Nubai tuanya. Ada angku disturb kalam tunna ada apa deh? Ang sajeng isirali nangku dungo. Sajeng nyanyi. Emang ini tangga. Tangnya tuh tangnya sandungan apa? Nanti yang isi dia hebang letik menapi yang बोरैबा खर' सानाय मोनबाय थादों बेखायनो जि खामानि दं आं अनलाइनावनो माबा खालामना होनोसै ओं एसे खर' सानाय मोनबाय थादों आंखौ डक्टरनाव थांसै दायो आं नोंखौ लांगोन ना नों बांद्राय खामानि मावबाय नालाय गावहा रेस्टखौनो लायाथ' बेखायनो खर'आबो साबाय नोंना जेबो नङा दे आबा एसेल'सो सादों दा आंनावलाय दा मुलि जायोब्लानो हामगोन आङो दे थाथ' दे आं सारजों एसे रायलायनांगौ दङ बिराद इम्पर्टेन्ट दे आबा डिस्टार्ब खालामना आंखौ हेल' सार लेटथ' जायासैना आङो लेट जायाखै दे जाय प्रजेक्टआव जे जों रायलायदोंमोन ना सार बेखौ आं कमप्लिट खालामबायमोन दायो आं सेन्ड खालामनोसै नोंथाङा नायनो हासिगोन दे
आयौ आंनि फिसालाय नों दाबो बाहेरायाव थांखायाबा बेयावनो जिरायबाय थाबाय नों नोंनि खाथियावनो थाबाय थादों आङो आरोथ' नों खर' सादोंना आयै आं मुलि लायनोसै नोंनो आंनि खर' सानाया दा नोंजों रायलायबा स्रां थांगोन दे आरो सिन्था जानो नाङा होमबा आबैखौनो दा बानलु रोसि फुदुंनो थिनहरगोन बेखौ लोंबाथाय मोजां मोनगोन दे नोङो जों आबैनाव मुलि बिनानै आबैखौ बुंनो थानोसै दा आयौ जि सिन्था जाखायो दे बिमा मायबा जाबाथाय मा जागोन नोंजोंबो आबा नै हा दिनैबा मा ओंख्रि जालाय जोंहाबा ओंख्रिफोरखौनो आंगायजोबनायसो मोनलायलांबायहाय हा बेनो बे सानफ्रामबो आरो जोंहा आबौ सोनायाबो मैद्रु होनबाथाय खम गोथाव जायो गथ'आ अब्लाबो दा मा ओंख्रि जायो खेबसे सोंस्रांसां जुरिनानिनावबो आरो बाबुनावबो ओंहाय नै आबौ हा दहायो एसे अखा हास्रोनानै सुवासैमोन आङो दासो सुबाय हा बेवहायलाय मानोथो फैखो नों आबौ दा नोंना गस्लायाव लेथ्रा नांगोन ना ओरै थां बेथिं थांथाय दै नांगोन ना दा हाबाब हामानोसै आबौ आयौ हाबौ मानो बानलु रोसि बानायनांगौ जाखो हा हाबाब खर' सानानै दङ नोमाया माथो जेबो खिन्थायाखैमोनलाय बेलाय हाबा दे आबौ दे आं दा बानायगोन ना बासनखौ सुना लाग्रोनि आङो आंनि आबौ सना औ आबौ हा लोंबालाय एसे स्रां मोनो लोमजानाय गुजुनाय गासैबो आयौ आबौ सना आंनि सना नोंखौ लानानै गोबां सिमांथ' दङ नाथाय बुंथ'ला दे आङो मानो होनबा सानखायोबा बुंखायोबा जाफुङाना आंनि सिमाङानो बेखायनो एबारै नों फैखांबासो आंनि सिमांफोरखौ खिन्थानोसै आं नोंनो आरोथ' आंनि जिउआव फैफिननायनि थाखाय थेंक इउ सना बिमा फिसा माथो रायलायदोंबा आच्छा जि ओमफ्राय जों मानो खिन्थानो बेयो जाबाय बिमा फिसानि सिक्रेट खोथा आरोना होमबाबोथ' आंबोथ' मिथिनांगोन ना आंबोथ' बेबिनि बिफाना नोंखौनो रायखोमादों आरो जोङो नंगौना माथो मालाबावलाय आंना सनायाबा माला फैबावनांगौ जाखोबा नेनोनो बाथारबाय आं देनाय नेनो बाबाबोथ' नेखानांगोनानो आंनि मामि सना आरोना थाब फैदोब्रा नोंनि मामि सनायाबो फैगोन दे आरो एसेथ' नेथ'ना ओमफ्राय माया फैनो होननाया फैबाय माथो नोंलाय सोरनि नामखौ लानांगौ सोरनि नामखौ लाखो नङा माने दिनै फैनो गोनां खोथामोन नालाय सोराङा लायनो नागिरदोंमोनथ' जायखि फैदा बे माथो नांजानफ्रा बिनि खोथाखौलाय माथो रायलायनो नोंबोथ' आरो बिनि खाथियाव बांद्राय थानाङा रायलायनाङा बेजों बारा
मानसिखौनो सिखारां ओरैनो बास जाबाय दे आरो रायलायला बिनि खोथाखौ माथो मोजां-मोजांसो रायलायनांगौना जोंहा ओं नों दसे जिरायथ' दे फैगासिनो आं र' जेबोथ' प्रब्लेम मोनाखैना जेबो मोनाखै दे आरो आङो दे होमबा थाथ' दानफैगोन आं ओह बिदि जिरायबाय थानो बाबाय दे आंखौबो नोंबा माला फैबावगोन नों फैबासो मोजां मोनसिगोन आङो आयौ जुदि आंबो ना बिमा जासिगोन दा नोंनो खिन्थानो हानाय मोनबासोमोन आङो अब्लाना आंनि खुसिया बांसिन जाबावगौमोन आरो आंनि बेस्टिजों रायलायनो मोनबा नाथाय गैया नोंथ' आरो फनखौनो हराना आंबो बबे नाम्बाराव हरनांगौ जाखो नोंनि नाम्बारबो गैयाबा नोंखौथ' माब्ला लोगो मोनबावगोन आङो जुदि माब्लाबाथ' खेबसे लोगो मोनलायदो ना माथो बहा थांनानै थाहैखो नोङो आंखौथ' गोसोखांखाथारा नोङो बेखायनो आंनो फनबो हराना बिहामजोआय माथो बेवहायसो दङ नोङो आयै बेसेथो ओरैनो थाबाय थानो बेखायनो दसे जिरायलायबाय आङो दे जेबो नङा ओरैनोसो नोंखौ रुमावबो नुवासैमोन नालाय बेखौनो आंहा उन्दुगासिनोसो नंदोंमोन फोजालायाखैमोन दहायबो आरो आबायालाय बहाथो दङ आयै दासो थांदों मानसिया आंजों दङमोन नै आरो बे गोजौफोराव बांद्राय ओंखारलाय गाखोलाय खालामबाय थानो आदै आइ दे जागोन आयै बेफोरबायदि समाव मोजाङैनो जोथोन लाथारनांगौहाय आइ एसेयावनो एसे ओरैनो माबाफोर नांगौ जायोबा जोंखौल' बुं नों जेबो खालामनाङा मिथिदों मा नांगौ मा जानो लुगैदों बहा थांनो लुगैदों मिथिबाय मा खालामनो गोसो जादों जोंखौल' बुं नोङो ओं आयै ओं जागोन दे आं आरो हारसिं थांखायाना जेरावबो दे थाथ' होमबा आबाखौ थिनहरनि आङो बिदि हारसिं थाबाय थाना नोङो थिनहरबानो जाबाय आयै बाथरुमफ्रावसो थांदों नामा दे जागोन जेबोखौनो खालामहोथारा माथो आंखौ आंनि सना नुदो नोंखौ बेसेबां अनो गासैबो आबौ आबै नोंनि आफा दादि आइनोबो फन होनांगौमोन माथो फैनो होनदोंमोन दा फैयोना फैयाथाय बड'साखौनो हरनोसै आं दायो फैमारोना फैमारा दा खिन्थानोसै आङो आयु मा जाखो आयै रायजासिगोनलाय दा बिखुनजोजों साइज गैया बाइस गैया नै माया बिहामजो मा ड्रेस गाननाय जादों बेलाय बे ड्रेसखौ होनदों आयै बेलाय मडार्न ड्रेससो दा जेबो नङा दे दानि जुगावलाय हाबाब मा होनखो नोङो नों सासे बिहामजो जालायलायनानै बेफोरबायदि गाननो समायबावो नामा गोरलै गथ' बायदि हान्थु नुजालायनाय फेन्दार नुजालायनायनो से लासिं बासिं लाजिबायहां नोंखौ बिहामजो आयै मालाय बयबोबा गानो अब्लालाय माथो प्रब्लेम जाखो बेलाय आजिखालिनि स्टाइल आरो बेलाय बेखौलाय आंबो गाननो हायो गोसोबालाय नोंबो गाननो हायो आयै माथो गाननायजोंलाय मानसियालाय माथो होनखो नोङोहाय बिदिबा मा आंबो बेफोरबायदि गाननांगौ नोंनिबा मोनसेथ' लाजिनोथ' रोंखाया आरो बेफोरबायदि ड्रेस गाननानैसो फैबावदों बियो नायनो सुखुवा बुखानो दे थां गोख्रै ड्रेसफोरा सोलायो थां बेवहाय बेबायदि सोलियाहाय मिथिबाय ना बेफोरखौनो लानानै दावराव दाजासै आरो आयै ड्रेसालाय ड्रेससो जेबो नङाना बेफोरलाय नोंखौलाय सोरथो बिदि गाननानै फैनोसैलाय औ नोंहा दख'नायानो गैजायामोन ना दख'नाखौनो लांफायाखैमोन नोंलाय ना दख'नाखौनो मोनाखै नों नागिरनानै आदै आयै आं बेवहाय बांद्राय फासन खोनाबाय थानो बायो डाइरेक्ट फैग्रा नोंबो बेफोरबायदिसो बुंबाय आयै खमसे खमथ' मोजाङै फैदोंना फैयाखै बेफोरखौ सोंनांगौ थांनानै फैनायफोरा माबायदि जाबोखो बेफोरखौ सों आरो माथो बे ड्रेसखौ लानानै दावराव जाबाय थाखो नोंलाय मा जाबावगोन आरो नोंसोरजोंबो दे थाथ' आयै ड्रेसफोरालाय बेफोरबायदिनो मेरला दंबावो आंनाव जुदि नोंबो ट्राइ नायनोबा नायनायबानो जाबाय दे आयै आंथ' आरो मैयासो गोदान बायनानै लाबोखादों दा आयै बरियाखा ओरैनो दे होनबा ना आयै नै सोरां बेबि दा नोंबो फैदो दे आइजों दसे रायलायग्रोनानै
माबा हाबा बे हिनजाव सासेखौबाथाय आबा नुदो साननैसो बाहेरायाव थाहैनायावनो बेफोरबायदि जानला मानला ड्रेस गानग्रा जाबाय नोंना हिनजाव मोजाङा दे जेबो साननाङा ड्रेसआ दा माथो जानो माथो जानो इमान समायना रमायना दख'ना दङ बेफोरखौ गानबानोथ' समायोना गुबुन जायगायाव थांबानो मा बेफोरबायदि गाननांगौ नामा जोंनि दख'नायानो बेसे मोजां समायो बे खान्दा खुन्दाजोंलाय मा समायोसै जाबाय दे आयै जाबाय बुंगोन आं र' बुंबा खि मानियो बियो दासो बाहेरायाव एसे बेरायनो फैनानै मोजां मोनबाय आङो आच्छा जोंहा सनायालाय ओमफ्राय ओहो आं मोजां मोननाय माने जोंहा सनायाबो मोजां मोननाय आरो आया ओमफ्राय फैमारगोन ना फैमाराथाय फैनोथ' होनदोंमोन माथो दा फैयोना फैयाथाय फैनो होनदोंबालाय फैखागोन बियो मा जाबावगोन आइजोंबो आयौ मालायसो दसे थिन जासिगोनानो ओमफ्राय माबोरै दं खबरा इनि नोंजों मतलब ओहो बेफोरबायदि समाव बिदि रागा जोंनो हामा नङाना माने आंलाय खबरसो सोंदों दा माथो गाज्रि सोंखो जोंनि खबरखौलाय मानोथो नांगौ नोंनोलाय गावबागाव जेरै गोसो बिदि थाबानो जाबायना नोंहा नै मानो बिदि साननांगौ जाखो आं साननैसो गैयियावनो माथो गावस्रा आंखौ सैयासो जाबाय नामा नों बेनिफ्राय थांदोलाय माया जोंखौ बेयाव डिस्टार्ब खालामनाङा नोङो मोनथिबाय आयौ आंथ' डिस्टार्ब खालामाखैना आंलाय नोंसिनि हाल सालखौसो सोंनो फैदों आरोथ' आयाबो नोंसोरखौ मोजाङैनो केयार खालामफिनदों आरोना आंखौबो नाङा दे जोंनो नोंनि केयार खालामनायखौ नै इनि आंथ' नोंसोरनो आं मायबा मायबि लाबोदों आरो जोंहा फैनो गोनांनोबो आरोना जोंनि खाथियाव थाबाय थाना नोङो नोंनि बुस्थु नोंनाव दोन ओहो नोंसिनाबाथाय खालि बिदि रागा रागाल' जेबो नङा दे अब्लाबो आं रागा जोङाना आरोथ' बर'सा कंग्रेचुलेसन्स ना नोंसिनि बेबियाबोथ' थाबैनो फैगासिनो जोंनि बेबिखौ लानानै जेबो दा बुंखा नोङो देहाय दे हामाथो नोजोर नांजानोसो गिखोना माखोसै आं नोजोरल' गैयाना दे थांदो माया नोंहा नोंनि फिसाइजों रायलायहैना जोंफोरजोंलाय मानोथो फैदों रायलायनोलाय दे मायबाफोर नांगौ जायोबा आंखौ बुंबानो जाबाय इनि नों एख' खस्थ' खालामनाङा दे मानसियानो बोरैथाय बियो बेफोरखौ साननाङा नों जेबो